हाय लोगोफोर आं अबंचा बसुमतारी गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे अबंचा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि सेराव आङो जोबोद मोजां मोनसे रादाब नोंथांमोननो फोसावनो सानदों। आंनिसिम मोनसे गोजोनथाव रादाब सफैदों, बेनो जाहैबाय रौता ITI निफ्राय आंनिसिम मोनसे गोजोनथाव रादाब सफैदों आरो बेखौ आङो नोंथांमोननो फोसावनो सानदों। बे खोथाखौ फोसावनायनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। बेखौ आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय। आङो दिनै नोंथांमोननि सेराव सावरायनो लानाया बेनो जे रौता ITI होननानै बुङोब्ला जोङो बयबो मोनथियो जे ITI आ मोनसे इनस्टिट्यूट, मोनसे सेन्टार। बिदिहायनो रौता ITI निफ्रायबो आंनिसिम मोनसे खौरां सफैदों, बेनो जाहैबाय गिबि खेबनि थाखाय रौता ITI आवहाय रौता ITI आवहाय काजिरंगा इउनिभारसिटिनि आन्डाराव B.Voc एबा बेचेलर इन भकेशनेल बे जादों 3 इयर्स डिग्री कोर्स। बे गिबि खेबनि थाखाय रौता ITI आवहाय फैदों आरो बेनि एडमिशना नैबे समाव सोलिगासिनो दङ। काजिरंगा इउनिभारसिटि होननानै बुङोब्ला जों बयबो मोनथिदों, जों बयबो नुदों, बेफोरबायदि एडभार्टाइजफोर जों नुदों। काजिरंगा इउनिभारसिटि आसामनि मोनसे जोबोद मुंदांखा गोजौ थाखोनि जोङो इउनिभारसिटि होननानै बुङोब्ला जों बयबो मोनथियो जे गोजौ थाखोनि मोनसे सोलोंथाइ सेन्टार, जोङो जेरावनाखि जोङो सोलोंथाइ लानो हायो, गोजौ थाखोनि मोनसे इउनिभारसिटि काजिरंगा इउनिभारसिटियाबो। आरो बे गोजौ थाखोनि इउनिभारसिटिनिफ्रायनो रौता ITI आवहायबो मोनसे सुजुग सुबिदा फैदों गिबि खेबनि थाखाय, बेनो जादों बेचेलर इन भकेशनेल 3 इयर्स डिग्री कोर्स फैदों। जे रौता ITI आवहाय बे सुजुग सुबिदाखौ नोंथांमोन बयनिबो होनो थाखाय जों बयबो नाजादों। जोङो नायोब्ला जोङो मोनथियो, आङो रौता ITI निफ्राय मोनथिनाय बायदिब्ला रौता ITI आव जेसेबांखिनि स्टुडेन्टसफोर एडमिशन खालामदों बेनिनो टटेल नायोब्ला पार्सेन्टेज हिसाबै जोङो नायोब्ला 80% सुबुङानो जोंनि हारिनि नङा, गुबुन हारिनि। जोंनि हारिनिया 20% बेफोरबायदिसो होननानै मिथिदों। बे बेचेलर इन भकेशनेल जे कोर्स फैदों 3 इयर्स डिग्री कोर्स काजिरंगा इउनिभारसिटिनि आन्डाराव रौता ITI आवहाय, बेवहाय जोंहा कोर्स हिसाबै दङ। बेवहाय मोननै ट्रेडआव जोङो बेवहाय कोर्स लानो हागोन। बेनो जाहैबाय इलेक्ट्रिकेल सिस्टेम्स मेन्टेनेन्स, आरो बेनि अनगायैबो जादों अट'मबाइलनि सायावबो नोंथांमोना बेवहाय सोलोंनो हागोन। बेवहाय मोननै ट्रेडनि बेवहाय मा जागोन, मोननै ट्रेडनि बेवहाय इडुकेसन होनाय जागोन, एडमिशना बेवहाय कर्सआ बेनो जाहैदों इलेक्ट्रिकेल सिस्टेम्स मेन्टेनेन्स आरो अट'मबाइल। बे मोननैनि सायाव बेवहाय सोलोंथाइ मोनगोन। बेखायनो जायफोर बिथांमोना बेफोरबायदि इलेक्ट्रिकेल बा अट'मबाइल बेफोराव गोसो गुदुं, बिथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। नोंथांमोना एडमिशन लानो गोसोब्ला बेवहाय एडमिशन लाहैनो हागोन। जोबोद मोजां मोनसे बियो सुजुग सुबिदा। बेवहाय जोंहा जि 3 इयर्सनि कोर्स, बेवहाय 3 इयर्सनि कोर्सब्लाबो बेवहाय जुदि 1 इयार जुदि कमप्लिट खालामखांनाय, 1 इयार बेवहाय सोलोंनायनि उनाव जुदि नोंथाङा ड्रप दोनथ'योब्ला बेवहायबो सार्टिफिकेट होनाय जायो होननानै आङो मोनथिदों। आरो बेनि उनाव 2 इयर्स बेवहाय 3 इयर्स नालाय, बेवहाय 1 इयार 2 इयर्स फैबाय। 2 इयर्सखौ जुदि सोलोंनानैबो नोंथाङा ड्रप दोनबाय अब्लाबो सार्टिफिकेट मोनो होननानै आं मोनथिदों। आरो 3 इयर्स कमप्लिटनि मोनसे सार्टिफिकेट मोनो। बे सार्टिफिकेटआ फैगोन काजिरंगा इउनिभारसिटिनि आन्डाराव, बेखौ आङो मोनथिदों। आरो बिदिनो नोंथांमोनाबो जुदि बे बेचेलर इन भकेशनेल जि 3 इयर्स डिग्री कोर्स, जेरावनाखि जोङो मोननै ट्रेडआव जोङो सोलोंथाइखौ मोनगोन, बेनो जाबाय इलेक्ट्रिकेल सिस्टेम्स मेन्टेनेन्स, बेजों लोगोसे दङ अट'मबाइल। बे मोननै कोर्सखौ नोंथांमोना जुदि लानो गोसोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। आंनि डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअनि लिंक नोंथांमोना मोनगोन। बे भिडिअनि लिंकखौ नायोब्ला नोंथांमोना फुल डिटेल्स नोंथांमोना मोनथिनो हागोन। लोगोसेयैनो जुदि नोंथांमोना मोजां रोखोमै नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बा कल रायज्लायनानै नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला आंनि स्क्रिनाव मोनसे नाम्बार होनाय दङ। बे स्क्रिनाव एबा डिसक्रिपसनाव थांनानै बे नाम्बारखौ मोनगोन। बे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना मोजां रोखोमै सोंहरनो हागोन, मोजां रोखोमै इनफरमेसन लानो हागोन। आरो नोंथांमोन बयबो बे सुजुग सुबिदाखौ लागोन होननानै जोङो सानो। बिदिहायनो आंनि बे नोंथांमोननिसिम मोनसे ब्रेकिं निउस एबा गोजोनथाव खौरांखौ होनानैनो आंनि बे सर्ट भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय। बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।